बेयो आफलागाव आथियाबारि गामिनिफ्राय फैदों ओमफ्राय सिउगुरि गामिनिफ्राय गासै 100 जन जादों बिथांमोना सिगाङावनो आंखौ बर होनानै देरहाग्राखा माने बिराद खाथिनानै बर होबोग्राखा बिथांमोना गोसोखांनानै दिनै फैदों फैनानै जोंजों दिनैहाय बिजेपि दोलोआव बिथांमोना आखाइ हमफैबाय दा बिथांमोनखौ आङो बरायनानै लाबाय जायखिजाया बाथ्राया बेनो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय दा खबरा सफैगासिनो दङ हाबनायनि थाखाय बनगाव समस्ति हिसाबै नाथाय माखासे गुबुन दोलोनि पार्टिफ्रा नंखाय बाथ्रा बुंसावनायाव एसे गोनो गोथो जानानै थादोंमोन रायजोफ्रा माने रायजो बांगालाबोनो टिकेटखौनो मोना बे इलेक्सनखौनो गेलेया होननानै गामि गामि रायजोफोरनि सिगाङाव बिथांमोना प्रपागान्डा खालामदों बेखौ साननानै रायजो राजाफ्रा माने गोनो गोथो जादोंमोन नाथाय दिनैहाय लासै लासै क्लियार जागासिनो दं आंबो हाबै हाबै बुजायगासिनो दं आरो जोंनि मावथिफोरा दैदेनगिरि ग्रासरुट लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोना फारि फारि खोथाफोरखौ खिथागासिनो दा बेफोरखौ लासै लासै बुजिनो हानानै रायजो राजाफ्रा दिनैहाय जोंजों जयनिं जाफैगासिनो दं आरो जाबावनांगौ गोबां दं बेखौबो जोङो फारि फारियैनो लागोन बेखिनियानोसै सिगां नोंथांमोनखौ आङो बरायनानै लाग्रोबाय लोगोसे दिनै बेहाय सिजुगुरि शक्ति केन्द्रनि सिङाव थानाय खोला पाटगावआव पाटगामि होनो आरोखि खोला पाटगाव जा मोनसे जयनिं प्रग्राम लादों बे जयनिंआ आफलागाव शक्ति केन्द्रनिफ्राय नुजाफैनो हादों जेरै आथियाबारि आरो सिजुगुरि शक्ति केन्द्रनिफ्राय आरो बे साउथ पाटगाव गोजोनस्रि मिलनपुर बेनिफ्राय फैदों दा बिथांमोना ज'यै फैनानै बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै जयनिं जानो फैदों दा जोङो जयनिं प्रग्रामखौ आगोलनिफ्राय लाबोगासिनो दं आरो लाबाय थागोन दा माखासे खोथा पलिटिकेलि जोंनि जायनाखि एगेन्स्ट पार्टिफोर बिसोर मोनसे बांसावदोंमोन जे राजिब ब्रह्मआ टिकेट मोननाय नङा राजिब ब्रह्मनो टिकेट होनाय नङा बेफोरबायदिखौ बुंनानै मानसिफोरनि गोसोखौ माने बिजेपिखौ मोजां मोननाय आरो राजिब ब्रह्मखौ मोजां मोननाय बेनिफ्राय डाइभार्ट खालामनो नाजादोंमोन नाथाय फैयै फैनानै आसाम स्टेट मानिफ्राय जेनेबा जोंहा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों जे फैगौ समाव जोङो बिटिसिआव बिजेपिआ हारसिंनो इलेक्सन गेलेगोन जोंनि आसामनि जायनाखि बिजेपिनि प्रेसिडेन्ट बिथाङाबो बुंदों जे जोंहा 40टा समस्ति बिटिसिआव दं बे 40टा समस्तियाव बिजेपिआ हारसिंनो इलेक्सन गेलेगोन दा बेफोरबायदिखौ खोनानानै रायजोफ्रा मोनसे बिसास जादों जेबो जोंना बनगाव समस्तियावबो बिजेपिआ राजिब ब्रह्मनो टिकेट होगोन आरो माने देरहागोन बेखौ नुहुरनानै दा रायजोफ्रा ज' फैदों जों दिनैहाय बे प्रग्रामखौ लानानै दा बेहायनो मिन्थिनो मोनबाय जे रायजोफ्रा आरो फैबाय थाबावगोन बे देरहानायाथ' 100%खा देरहानाय 100% मानो होनबा जोङो बेहाय जोंनि भटार पेटार्न दं आरोखि भटार पेटार्न बे भटार पेटार्नखौ जुदि नायोब्ला जोङो नोङो बेहायबो बुंनो हायो जे अना बर' होनना जायखौ बुंदों जों जि जिनिसखौ आगोलनिफ्राय मिन्थिबोदों आरो रायलायबोदों जे अना बर'आ बिजेपिखौ 80% हमना लादो बेंगलि सम्प्रदायनिफ्राय 80% अना बर'आ बिजेपिखौ मोजां मोनो आदिबासि सम्प्रदायनिफ्रायबो 60-70% मोजां मोनो नेपालि सम्प्रदायाबो 70-80% मोजां मोनो होमब्ला नों हमना लादो अना बर'आ बिजेपिनो भटखौ होखागोन आरो जोंनि जायनाखि बर' भटार दं बे बर' भटाराबो जोंना नैबे स्पेसियेलि आङो बनगावखौ होनगोन 25 बा 30%सो बर'फ्रा दा बिजेपिआव जगदान जादों ओंखायनो फैगौ समाव जा माने 9 नम्बर बनगाव समस्तिनिफ्राय बिजेपिनि जायनाखि माने बिथां राजिब ब्रह्म बे देरहागोना 100% खाथां जिहेतु राजिब ब्रह्मआ बिपिएफनिफ्राय फैनाय बे बिथिङै नायबाथाय बिपिएफ आरो बिजेपि भटआ गावस्रागोन नामा थारमाने बेहाय माने जोंहा बेखौ क्लियार जानाया मोजां जे राजिब ब्रह्मआ बिपिएफनिफ्राय फैनाय बे नंगौ खोथाया खिन्थु माने राजिब ब्रह्म फैनाय लोगो लोगो राजिब ब्रह्मखौ मोजां मोनग्रा मानसिया बिपिएफआव जायनाखि दंमोन बिथाङा बेजों फैफाबाय आरो जायनाखि माने राजिब ब्रह्मखौ मोजां मोना बेबो दंबोयोमोन खिन्थु नैबे जा बर्थमान जायनाखि थासारि जायनाखि दोहौ जे राजिब ब्रह्मखौल' मोजां मोननानै माने लैहोर लैहोर फैगासिनो दं बै राजिब ब्रह्मजों फैदों दा फैबाय थानाय समाव जुदि जोङो माबा मोनसे खारनाव इउपिपिएलजों एलायन्स गेलेनांगौ जुदि जायोब्लाबो 9 नम्बर बनगाव समस्तिखौ इउपिपिएलआ राजिब ब्रह्मनो होखागोन बिजेपिनो होखागोन अब्ला बेहाय मारै थानो बिदि सानबाय हमना लादो जुदि माने एलायन्स गेलेयोब्लाबो इउपिपिएलआव दंब्लाबो इउपिपिएलनि माने जायनाखि बिथांमोन भटारफोर बिथांमोना राजिब ब्रह्मनो भट होखानांगोन
गतिके जोंना जोङो जुदि एलायन्सआव गेलेयोब्लाबो जों बेवहायनो होखानांगौ जुदि जायोब्ला आरो बिथांमोना सानगासिनो राजिब ब्रह्मआनो देरहागोना मोजां आरो मानो होनबा आगोल जायनाखि 15 बोसोर बे 15 बोसोर सासन खालाव राजिब ब्रह्म नट अनलि राजिब ब्रह्म आरोखि बिपिएफआ मा खामानि मावलांदोंमोन बेखौ नुदों सेम दा राजिब ब्रह्मआ बेबायदि स्पिरिटजों खामानि मावगोन बेखौबो माने आसा खालामदों दा फैबाय थानाय समाव जोङो राजिब ब्रह्मआनो बे 9 नम्बर बर्गनिफ्राय माने टिकेटखौ मोनगोन आरो देरहागोना खाथां भटआ गावस्रानाय नङा भट गावस्रानाय नङा गिबि सेन्टाराव नोंथांमोननि चेनेलखौ बरायना लाग्रोयो आरो दिनैनि बे जयेनिंआ जाहैबाय साफ्रोमबो रायजो राजाया मिथिगौ जे राजिब सारखौहाय गोदोनिफ्रायनो बिथाङा बे जोंनि बनरगाव समितियाव इलेक्सन गेलेबोनानै देरहाबोबाय थानाय आरो बियो गासैबो एरियाखौनो मोजाङै बियो मोजां नोजोरजों आरो सैथो भाबै बिथाङा मावबोदों बेनिखायनो रायजो राजाया मिथिगौ बे हिसाबै दिनै राजिब सारखौहाय बे फैबाय थानाय इलेक्सनावबो माने देरहासार खालामनानै आरो ओनसोलफोरखौ जौगाखांहोनायाव माने गाहाम थारैनो लाबोगोन बेखौ नुहुरनानै रायजो राजाया दिनैहाय लैहोर लैहोर बेवहाय 100 जननि बारा दिनै बेवहाय जयेनिं जाफैदों आरो बेबायदिनो बिथांखौहाय बयबो आसा खालामदों बेबायदिनो मोजाङै देरहासार होनानैहाय एरियाफोरखौ जौगाखांहोनानै हागोन होननानै आं आङो नैबे जोंनि सिउगुरि प्राइमारिनिफ्राय सिगाङाव बबे दोलोआव दंमोन आङो सिगाङाव इउपिपिएल दोलोआव दङमोन दिनैहाय आङो बे बिपिएफ बिजेपि हान्जाखौहाय आं मोजां मोनबाय आरो आंनि फेमिलिया गोबां गेदेर बे बिजेपि हान्जाखौहाय मोजां मोननानै दिनै जोङो बेयाव जगदान होफैबाय आरो